नायदो आरोना नै मैखुना बेनो गोलाव गोलावथार नै आंथ' दे देखायखादोंमोन गोलाव हेल' फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ बे आंनि सिबदार मोसाहारि इउटुब चेनेलाव बरायना थालायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय लोगोफोर जोङो माने दिनै सालबारियाव मैखुन नागिरहैनो नागिरदों आरोखि ना आंजों दा लोगो सानै दङ दा देखायगोन आं लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर बिराद गोबावबो जाबायमोन आङो लोगोफोर ब्लग बानाया दाबो नायलांबाय थाबानो जाबाय जों मैखुनखौ मोनगोन ना मोनमारा मोनोबालाय मोनबोसै लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नुखागोन लोगोफोर मैखुनखौ मोनोबा आरोखि ना जुदि मोनाबाथ' मोना नुखागोन आरोखि ना लोगोफोर थाम्बनेल होनायाव लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जों दा थांगासिनो दं आरोखि ना सालबारियाव मैखुन नागिरनो ओरै नायदो नै लोगोफोर बेनिफ्राय थांगासिनो दं आरोखि ना जोङो माने आं दा नै ओरै दङ सानै लोगोफोर आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय आंजों साथाम जायो माखासेफ्रा बिदामोन दंमोन जोंनि ओमफ्राय थांगोरबाय होनदों बिसोर सानै थांगोरबाय आरोखि ना लोगोफोर नङाबालाय जोङो साबा जागौमोन जों आरोखि ना सयजनानो जागौमोन आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय जों दा थांगासिनो दङ सालबारियाव बे केमेरानि देखायनि आं लोगोफोर नोंथांमोननो हाग्राखौहाय औवासुं गोनां नुदोंना बेजोंनो ओरै गाखोलांसै आरोखि ना जोङो बे मोनगोन ना मोना नायनायसै आरोखि ना जै हाफाव मोनसे मोनबायना लोगोफोर माने गोलाव गोलावसो आरोखि ना लोगोफोर सोर सोरनि गामियाव मोनो आरोखि ना बिदि मैखुन माने गोलाव गोलाव मैखुन मोनो मा होनो मैखुन बिजि ना मैखुन बिबु गोलाव होनो बेखौ सोर सोरनि गामियाव मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरोखि ना आं लोगोफोर जोबोद गोबावानो जाबायमोन लोगोफोर आङो ब्लग बानाया गारिया माने भिडिअ आपल'ड खालामैया ओमफ्राय जों दा नैबे हाफाव दंना लोगोफोर नैबे हाफाव नुदोंना नैबे हा स्लिम स्लिम माबायाव नायनायसै आरोखि ना बेरदोंना बेराखै ओमफ्राय बेरदोंबालाय बेरदोंसै लोगोफोर लोगोफोर बेयाव नायदोंमोन आरोना जोङो गैया ओमफ्राय गैया नालाय गैया माथो खालामो नै आङो मनाजों सिखाजों लादों ओमफ्राय ओरैजाय नागिरसै औवायाव हाफाव दङ बेवहाय गोजौ गोजौ एकदमबारे माबा थाखायो आरोखि ना बै ओरै हाफाव दंना बेबायदिनो आरोखि ना लोगोफोर बेयावनो मोनो ओमफ्राय खिन्थु र' आं नैबे जावखांनाय जायगाखौ देखायनाय आरोखि ना लोगोफोर जुदि जों मोननाय नङालै बेलेग मोननायसै आरोखि ना नै लोगोफोर नायदो बेनो आरोखि ना बेयावनो जावग्लिजोब्बाय आरोखि ना फुरानो खिन्थु मैखुन दंबा आं देखायनो हागौमोन लोगोफोर दा मैखुनानो नुजायासैबा हनै गैयाबा आं देखायनो हानाय नङा आरोखि ना दा नुजाबा देखायगोन आं लोगोफोर नायलांबाय थाबानो जायाखिसै ना भिडिअखौ गासिबो नै जों मोननै नुबाय आरोखि ना नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर आं फनाय नायसै जायखिया गगोना गवा गयोबालाय गयोसै आरो जौबालाय जौबोसै दे जावलाय देलाय गासिबो जों मोननै नुबाय आरोखि ना नुजेनबाय आरोखि ना लोगोफोर र' आङो देखायथारनि र' मोनथामानो आरोखि ना नै बेयाव मोननैल' नैलाय गाइस मोननैलाय आरोखि ना नैलाय बेनो लोगोफोर बेलाय नुबाय दा मैखुना माबायदि दे जावदो गाइसमोन आरोखि ना नै बिलायबाव आरोखि ना मैखुना बेनो आरोखि ना नै नुबाय दा केमेरायाव खिन्थु फिसा नुदों जानांगौ खिन्थु एसे गिदिर आरोखि ना नैबे आंनि आथिं समान आरोखि ना नैबे मैखुना नैबेलाय आरोखि ना लोगोफोर आं जावसै माने गोबावबो खालामला जों ओमफ्राय आं लोगोखौहाय केमेरायाव हमथिनसै लोगोफोर ओमफ्राय जों दा नै जावसै आरोखि ना नै आं दा खदाल लाबाय ओमफ्राय गगोना गवा जायखिया आं जावनाय नायबाय आरोखि ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय गगोना गवा मैखुना नै जौबायसो एसे जौदों आरोखि ना गासिबो हाया गोराथार दासो ओंखाम जाना फैदोंना एसे मेंदों आरोखि ना लोगोफोर मेङो नायफैगासिनो होरलाबो गासिबो गगोना गवा नायबानो जाबाय आरोखि ना नै मैखुनखौहाय गयोबालाय गयोसै भगबाननि लीला होनदों नामा बेखौ नै आरोखि ना नै लोगोफोर गाइसमोन आरोखि ना बेनो आरोखि ना मैखुना लोगोफोर मा स्टिलनि मैखुन लोगोफोर नायबानो जाबाय आरोखि ना बियो आरो दंबावो लोगो गासिबो नै बेयाव जावदों आरोखि ना आङो नै मोननै नुबाय आङो मैखुनखौहाय मोनथामानो नुबाय आरोखि ना लोगोफोर देखायफै मोनसेया माबाबाय नामा सोर फनहरदों नैबेलाय मोनसे आं बे गासिबो नैबेलाय नायबानो जाबाय आरोखि ना नैबेलाय नै मैखुना बेनो बोरो मोनसेया देखायलाय बेलाय गासिबो नै आं बख'बावबाय नै मोनसेबाव नैबेलाय गोलाव गोलावथार आरोखि ना जों गासै मोनथाम मोनबाय आरोखि ना नै मोनथाम मोनजेनबाय ओमफ्राय दा नै मोनसेबाव आरोखि ना लोगोफोर जावगोनांगोन ना गासिबो ससे जावगोनांगोन बेखौ ससे जावगोनांगोन जगन गवासै आरोखि ना गासिबो दा जों जावबावगोन नै बेखौ आं ओरै जावख'नोसै आरोखि ना नै खदाला आयौ मुरा गासिबो बाराबा नङा होमबा नै बे जख'नांगौथाय गासिबो गगोना गवा जायखिया आङो बख'नायसै नै जबायसै आरोखि ना नै जबाय दा मा खालामनो होननानै ओरैनो मैखुन जावलाबाय जों लोगोफोर साथामजों नायदो नै लोगोफोर फनाय नायसै आं गगोना गवाथाय खिन्थु बिजौआ जबाय बिनिया गोलावथार नै बिराद गिदिर जानोबो बिया मोजां आरोखि ना जानो गोथाव एरोबो बिदिया ओइ नै गाइसमोन माबायदि जयो
बे बैनि बायदि खिथुआ नै बायदि खिथुआ माबा गिदिरबा जयो आरोखि ना लोगोफोर खेंख्रा खेंख्रि जायो बे जा नै गवासिना एसे जावगासै आं गेदा गेदि जायोना नै मुरायाव जावख्लाबलायबाय दाना गगोना गसाय लोगोफोर नायै सेरफिन आङो गसिनगोना गसिना जोंनो जावसिनबा नै गसिनबाय नै जबोलायबाय माबायदि जयो गाइसमोन जों बारा भिडिअ बानायसै आरोखि ना ओमफ्राय जों दा नैबेयाव एसे नुबावदों ओमफ्राय बेखौ जों जावबावसै आरोखि ना ओमफ्राय जोङो मोननायालाय मोनबाय बिदिनो सेरनैसो जासिगोन आरोखि ना नायबानो जाबाय आरोखि ना नै लोगोफोर एसे बुरजायानो जाबाय नै दैबो लादों जोङो ओमफ्राय दा नैबेयाव एसे नुबावदोंमोन मोनसे मोननै नुदों आरोखि ना दा नैबे मोनसे ओमफ्राय बैयाहाय मोनसे नुदों नैबेलाय नै नैबे मोनसे दा गगोना गवा जायखिया जों जावनाय नायसै आरोखि ना लोगोफोर नाय लोगोफोर नै नायबानो जाबाय नै ओरैखायलाय नै थ' लोगोफोर नैबेलाय आरोखि ना बेबायदि ओंखारना थायो मैखुना मैखुन दैबु गोलावनो लोगोफोर बियो गगोना गवा बिबो दा खेंख्रा खेंख्रिल' जादों बिबो लोगोफोर जौआबा हामगौलै आंथ' जाखाला मेमब्राम जाजोब्बाय मानसिया लोगोफोर बख'नायसै गगोना गवाथाय बम होनदों नामा लोगोफोर नै बिया गबाय नै गोगोम गोलावखा नै नायबानो जाबाय माबा आंनि आखाइजों नै बेसे गोलाव जायो नै एक हात जाखायो आरोखि ना एक हातनिबो बाराखा नै नैबे आंनि बडिसिम फैखायो मैखुना नायबानो जाबाय नै लोगोफोर बेनो आरोखि ना दा नायबावदों नै बिथिंजाय फंबायफोरा एसे जाबाय दा नायबाय थ' लोगोफोर नायबानो जाबाय आरोखि ना नै मैखुना माबायदि देरनानै थायो नायबानो जाबाय नै खाथियाव लाबलाय खाथियाव देखायलाय नै नायबानो जाबाय मैखुना लोगोफोर नै बेलाय बेनो आरोखि ना नै बेलाय बायस'बायसो दा नैयाव मोनथाम दं आरोखि ना नै मोनसे मोननै मोनथाम आरोखि ना दा बिफां खाथियावसो बेरदों साला जावखुजोबगोन अब्लाबो मानिया नायनांबो थाबा जाबाय आरोखि ना लोगोफोर जोङो मैखुन मोननायखौनो जावनायखौनो भिडिअ बानायनाय जायासै लोगोफोर बावगारनानै थाबाय माने देखायनो रोङासै आरोखि ना दा मोनफा मोननै देखायनायखौ बेरनायखौसो देखायनाय जाबाय नोंथांमोननो नङाबाथ' दहाय मेला बेरदोंमोन बेखौ लांदो दे सोरबा सासे बिफां गुदिफोरावसो बेरदों आलाय बेबो साला नायदो नै देखाय ओरैजाय माबायदि बेरदों नुबाय दा लोगोफोर माबायदि मैखुना जों जावसै लोगोफोर बेखौहाय स' फाइनालि लोगोफोर जोङो माने मैखुन जावनानै ओंखारबोबाय आरोखि ना हाग्रानिफ्राय जाबाय मैखुना बेनो आरोखि ना लोगोफोर दा जोङो मोनबायबो एसे मोनाखै नङा र' आं बे केमेरानि देखायनो लोगोफोर ओमफ्राय जोङो दुगैसै आरोखि ना दा 4टासो जाबायदां लोगोफोर टाइमा जों दहाय थांदोंमोन 12टासोआवनो स' ओरै देखायनि र' आं बे केमेराजों लोगोफोर नायदो आरोना नै मैखुना बेनो गोलावथार नै आंथ' दे देखायखादोंमोन जाबाय आरोखि ना नै लोगोफोर एक हात जाखायो आरोखि ना मैखुना जा गोलावखा नैबेलाय जा गोलाव आरोखि ना जोङो ओंखारबोबाय लोगोफोर अखा एसे थाइफ्रिदोंमोन ना नायदो नै माबायदि नुयो मैखुनखौ गोलावनो जे हक लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा एसेबाबो नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदोलाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय जों दा थांसै न'आव दुगैनो मोनबाय दा लोगोफोर गस्ला गुफुर गानबाय गस्ला गुफुरा नायजाला ओरै माबा नांजोबबाय मा होनोमोनलाय हा नांजोबबाय आरोखि ना मैखुन जावनायनि ओमफ्राय गैखाया नै मैखुनखौबो बिदिनो सेरसेसो जागोन लोगोफोर बेखौनो सेरनै लायबाव दहाय नायबानो जाबाय आरोखि ना नै बेसे बुरजा लोगोफोर जला जलिखौबो लाफादों मानिया बेल' आरोखि ना लोगोफोर नायबानो जाबाय नै लोगोफोर मैखुना माबायदि हाग्रानिफ्राय ओंखारबाय नै दा अखा जाबाय नायदो एबार नायदो नै मानसिफोरखौ देखायसै आङो दहाय देखायनाय जायाखैमोन ना दा थांसै आङो लोगोफोर स' लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' लोगोफोर मोजांबा प्लिज लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामदोलाय आरोखि ना आरो शेयार खालामबा जाबाय सोरफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोखि ना स' एसेनोसै लोगोफोर भिडिअआ बाय